खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्लानि दुधनयआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव ASI ससादार ब्रह्मनि जायगायावनो जिउ खहा जायो। थांनाय मोनाबिलि समाव दुधनयनि मण्डल ग्रामाव गंसे ट्राक आरो बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव ASI ससादार ब्रह्मनि जायगायावनो जिउ खहा जायो आरो सासे पुलिस कनस्टेबल सुथिलाल राभाया गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय कनस्टेबल सुथिलाल राभाखौ रंजुली पुलिस थानानि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय गवालपारा पुलिसनि डिस्ट्रिक्ट स्पेशल ब्रान्चनि ASI ससादार ब्रह्मआ कृष्णाय पुलिस थानायाव बिबान सालायगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि जालाहौआव सिखावआ गंसे नखरनिफ्राय सना आरो रां लुथिना लाङो। बाक्सानि जालाहौआव सिखाव खावनाय जाथाय। न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै सिखावआ सनाजों लोगोसे गोबां रां लुथिना लाङो। जालाहौनि नबकुमार नाथ मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय 1,60,000 रांजों लोगोसे सनाफोरखौ खावनानै लाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला नबकुमार नाथ आरो बिथांनि बिसिया गोनांथार खामानिनि थाखाय बायजोआव ओंखारलांदोंमोन। सिखावआ रावबो गैयैनि खाबु लानानै बाहेरनि थालाखौ बुफायनानै रांजों लोगोसे सना लुथिनानै लाङो। जेब्ला बिसि फिसाय न'आव गिदिंबोफिनो अब्लासो बे जाथाया सोराङाव फैयो। जाथायथिलियाव जालाहौ पुलिसा नुजाथिफैनानै बे जाथायनि सायाव तदन्त खालामो। फिन सासे बर' सुबुङा नंखाय एनकाउन्टारनि बोलि जानांबाय नामा? मैया उदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव एनकाउन्टार जानाया गोदान महर। मैया उदालगुरि दैफां नलबारियाव पुलिसनि एनकाउन्टाराव जिउ गोमानाय सुबुङा दाखाथि केनाराम बर' नङा, बाक्सा जिल्लानि जेंग्रेंपारानि डिम्बेश्वर मोसाहारिसोमोन। मैया मस्ट वान्टेड केनाराम बर'खौ एनकाउन्टार खालामनाय जादों होनना खौरां गोसारदोंमोन। नाथाय पुलिसा केनाराम बर'खौ नङा डिम्बेश्वर मोसाहारिखौसो एनकाउन्टार खालामनायनि अजद। मिथिनो मोननाय बादिब्ला केनाराम बर'आ डिम्बेश्वर मोसाहारिखौ सासे लोगोनि हाबायाव लिंना लांदोंमोन। बेयावनो पुलिसा गोरोन्थियै डकाइट केनाराम बर' होनना सिनायथियो। नाथाय दिनै बे जाथाया सोराङाव फैदों। पुलिसा एनकाउन्टार खालामनाय सुबुङा केनाराम बर' नङा, डिम्बेश्वर मोसाहारिसो, जाय जेबो समाज बेरेखा एबा सिखाव दाखायथाव लोब्बा गैया। बे जाथायनि सायाव डिम्बेश्वर मोसाहारिनि नखरा FIR थिसननाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं केनाराम बर'नि नखर फोलेरा केनाराम बर'नि गोथै सह होनना पुलिस बिफाननिफ्राय आखायाव लाना जोबथा बिदाय होबाय। मार्टिन नार्जारिनि दायाव बिमा आरो फंबायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि थानानि असिया रायज्लायनो होननानै SP कास्टडियाव जोबनानै दोनहैदों। जोबनानै दोनहैनाय बिमाखौ हगारनाय जाबायब्लाबो दिनैसिम फंबायखौ हगाराखै। बेनिखायनो नखरनि मानसिफोरा दुखु फोरमायदों आरो बिदा मार्टिननि दायाव जोबनानै दोनहैनाय फंबायखौ हगारनो नखरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा सरकार आरो पुलिस बिफानखौ खावलायहरदों। मार्टिन नार्जारिनि बिनानावा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जायफोर दायनिगिरि बिसोरखौ नागिर, अपारेसन खालामनो गोसो खालाम, बेयाव जोंहा जेबो होबथानाय गैया होनना। थांनाय समाव NIA निफ्राय केसनि रिपर्ट फैनायनिफ्रायनो बिदा मार्टिन नार्जारि आरो बिबाजैया न'निफ्राय ओंखारलाङो होनना मार्टिन नार्जारिनि बिनानावा फोरमायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि सेनं फाथाबारि गामिनि मार्टिन नार्जारि आरो बिनि बिसिया हारिनि थाखाय हाग्रायाव खारलांफिननायनि खौराङा सोराङाव फैदोंमोन। बिनि उनावनो पुलिसा मार्टिननि बिमा आरो फंबायखौ हमनानै लाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।